दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय पिडब्लिउडि दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ पिडब्लिउडि मोनसे दालां जागासिनो दङ बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि बेनिफ्राय नैबेवहाय जोंना आवजार स्कुला बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय चिफ सारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन 24 गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि रायजो राजाफोरनि हान्थामेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफोरा बिजनेस मावनानै जानो हाथों साफ्रोमनोबोथ' जों गभर्नमेन्टनि स्किमखौ होनो हाया हान्थामेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो बाखि आं खोब गोजोननाय मोन्दों बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15टा बाखिया अनगयिङाव दं माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि